खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय बेयो जोंनि न'नि सिगांथिंनि आरोना ओरैनो एसे देखायबाय आं नुबाय थाखायो नोंथांमोनहा होमबाबो ओरैनो एसे देखायसाबलायबाय आरोना ओमफ्राय नै ओरै लामाथिंजायनि नै हाग्राबारिसो आब' माखौ नायगोन नोंसोरलाय खिथुउनसो बियो दिनै मावखां दांखांसो साहा लोंनोसै आरो आं लोगोफोर फुङावबो ब्रेकफास्ट खालामखायाखै दायो खैथा जाखो 10ता जाबाय 10ता जानानैसो साहा लोंनोसै आरोना दिनै नङाबा फुङावनो बोरायजोंनो लोंफायो ओमफ्राय सोरबाफ्रा नोजोर होदोंबा लोगोफोर बे कुकारसो दाबो नै देलायखांबाय देलाला होननानै बाबा फोथा फोननोलायनो गल गल आया आया नमस्ते होनदो खुलुमबाय थै ओमफ्राय आं दुगैखांबाय माखांबायबो आरोना लोगोफोर ओमफ्राय जि सुगासिनो जियाथ' ओंखारबाय थायो मैयानि बेडशिट ओंखारलायबाय ओमफ्राय आरो बेडरुमनि गांसे ओमफ्राय जिफ्रा ओंखारबायानो थायो लोगोफोर सुवा होननानैसो थायो आरोना दा ओंखारलायबाय ओमफ्राय दा बेलासियाव ओंखारजोबसिगोनलाय ब्रेकफास्ट जाया होननानैनो आंनो लाफाखाथाराखै दिनै सामफ्रामबो जानाय थानायल' गाव बुजिबाय मालाय नोंथांमोनहा थास' बिबार थास' आथिं जागासिनो ओमफ्राय आंहा बेफोरखौनो जानांगासिनो नै ना थास' फुरि एवनायावनो एवहरबाय आं नै बेयो मोनबाथाय नै रुनायखौ हरसिगोन आरो रुबाय आङो बेखौ रुखांबाय दालियाबो मोनबायानो आरो ओमफ्राय मोनबाय बियो नै बिदि नुबाय आरो दुन्दियाबो होखाबाय आङो हालदैयानो एसे नाङा आरो ओमफ्राय होनबाबो गोथां बुस्थु नालाय बेयो बांद्राय नुनो नागिरा दालि दहाय फुङाव मामिनो आलु भाजा एवनानै हरदोंमोन आं दिनै रेडि जाहांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर ओंखाम ओंख्रिया मोनबाय आरोना ओमफ्राय दासो खानाय खानबाय आङो मोनखां माखांसो ओमफ्राय आङो दहाय मोनसे कमेन्ट नुदों आरोना सिगांनि भिडिअआव फैदों ओमफ्राय मालायबा मा साननानै बिदि होनहरखो नङा होमबा मिथिया बिथाङा गावनि साननायखौ खोन्थाहरबाय आरोना गावनि साननायखौ खोन्थाहरबाय ओरै होननानै बुंदों आरो मा होनो आनसाबस्क्राइब खालामजोब बिनिखौ रावबो दानाय होनदों आरो आं स्क्रिनाव होनानै होगोन भुलफोर जादों खोमा थाम्बनेइलावबो होखादोंना आङो थ' मिनिनानैसो थैगोन आरो मा साननानैबा हरखो गावसो मिथिगौ आरो ना ओमफ्राय मा साननानैबा लिरमारखो आं बेखौनो मिथियासै आरोना ओमफ्राय रिजोनखौबो जेनेबा जाहोनखौबो लिरबानो जायोमोन एसे स्रां स्रिं जागौमोन मानि जाहोनाव बिदि माबादों आं माबाफोर भुलफोर माबादों ना मादों मा बुंनो आंथ' मैया जेबो थाखाया ओमफ्राय नोंथाङा सिन्था जालायनाङा आरोना रावबो नायखायानो रावजोंबो नायजाखायानो माखौ नायगोन नायग्रा बिथांमोना मालाय नङा होमबा ना आङो सोरखौबा मिनिहोनो हायो ना गाबहोनो हायो जेबोआनो गैखाया नायजाखाया नोंहा नुखाबायानो 100आनो नायजाया बेखौलाय मानोलाय नोंहालाय बिदि होनलायनांगौ जाखो नायजाखायानो सिन्था दाजा ओमफ्राय मिनिनानैसो थैगोन आरो दा जेबो नङा आं जेबो मोनाखै बिथांनि मबाइल बिथांनि आखाइ बिथांनि खर' माथा बिदिनो थाखायो बयनावबो फैखायो नामा लोगोफोर माने अनेक फैबावोसो अन्थाव आंनि अनजालि लोगो बिमा आब'मोन आगैमोननि कमेन्टफोरावथ' बिदिनो आरोना दुखु मोनफालायो सोरनिबा कमेन्टखौ ओमफ्राय किजान बिथाङा सानदों खोमा फैसा मोनथारसिगोन माथारसिगोन 500 साबसक्राइबार जाबाय माथो बेना बिदि सानदोंबा मोना नोंथां ओरैबायदि खस्थ' नांगौना ओमफ्राय जोङो मोनहैलायनायसिबांबो सौहैनाय नङा खोमा आं सौहैनाय नङा खोमा मानो होनबा नायजानांगोन एथबां नायजानांगोन ओमफ्राय आंना कन्टेन्टफ्रानो जेबोआनो गैखाया नालाय ओमफ्राय बिथाङा बिदि माने आनसाबस्क्राइब खालामजानो लुबैदों नालाय थ' नोंथांमोनहा सोरबाफोर गोसो दंबा खालामबानो जाबाय आरो जेनेबा आं हमथानानै लाखिया बा जबरदस्ति नङा नोंथांमोनहा खालामबानो जाबाय सोरबाफोर खालामनो लुबैदोंबा थ' जायफोर आनसाबस्क्राइब खालामदों बा खालामखायो बेफोरखौ गुड बाय ओमफ्राय जायफोर हाबफैयो बेफोरखौ मस्ट वेलकाम आरोना
आरो माथो जेबोआनो गैखाया लोगोफोर माखौ आंबो मालाय खालामजानो लुबैनांगौ ना होमबा साबस्क्राइब खालामजानो आंबो एथबां लुबैखाया मानो होनबा फ्राय आङो ओरै सानो आरोना आंनाव जेबोआनो गैया बेखायनो मा इदि साननानै आङो जास्ट ओरैनोल' बानायो आरो माने आंहा एसे टाइम पास जायो गथ' गथायजों गेलेनायजों मानायजों ओमफ्राय क्वार्टार सिङाव न' सिङाव थाबाय थायो नालाय ब्लग बानायनाङा होनहरबानो बिदि होनथारनो हायैखाय बिदि बुंहरबाय खोमा आरो नोंथांमोनखौ ना ओमफ्राय लोगोफोर आङो मैया बोराइजों एसे बेरायहैदोंमोन मोनासियाव थ' बेखौ एसे नायबानो जाबाय नोंथांमोना हासुनो ओंखारलायबायनो जारलासै बिमा संसार थ' लोगोफोर जा बिस्कुट होफैनांगौमोन ना हा खाराफादों मानो गोबानायबा मानो नाहरबाय थाखो नोङो जाम्बाथां माथां हा साफा नुलायदों माथो आंखौलाय नेबा मानसिफ्रा नाहरदों नामा जोंखौलाय बोराय बुरै बेरायनायखौ ओइ हिर' नाहरलायबावा दुगाथार मालाय बेरायफैदों ओरैनो होनदो आरो गथ'आ गारि गाखोनो होनबाय थानायखाय खेबसे गाखो होनानै ओमफ्राय थाबायबाय आरोना जोङो ओइ ससेल'थार जों गामिया जि थाइखादों आमलाइ फिथाइ सानावबा नुगौमोन ओमफ्राय मोनानायखाय नुवासै गोलैगोन दुगा गांगा थेफाया थिफुनायावथ' आराम नुयो जै सिफ्रुगासिनो सिफ्रुबाथाय गैलाना ने फुदुबनो बेखायनो गांगा थेफा बिदि ब्लगा मोजां जाथारो ने आजा थेफाफानो ने बिसिबाङा सेरेरे साब्रैल' आरामनो साब्रैथ' आरो जोंबो थाफेरखांनो मोनबा मा मबाइल नायबाय थायोलै हा मा मबाइल नायबाय थायो आं खाथियाव थानानैलाय मोनाबाबो सान बायदि बेरायबाय थाजायो नालाय बेखायनो मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बे लाइटनि गोजौआव CC केमेरासो दंबावो लोगोफोर जोंखौ नायथिंग्रा सानावबासो नुगौमोन ओइलाय नुदों दा गाहायाव ओइनै बियो बिदि होनाय दं आरोना जोंनि माबायावबो जानला मोनला माबा जाया फैजाया माजाया ओमफ्राय ओरैनो होबाय आरोना सेफटिनि थाखाय आरो आजिखालिथ' CC केमेरायानोसै जोंनि न'आ इदि आरो बे न'खरसे थाबाय बिदि न'खरसे थाबाय बै गोजौनिया जोंनि आरो मोनानायावसो देखायबायलायनो मोनानायावसो देखायबाय फै थांसै नामा आराम आराम जि थाइखादोंना बिफाङा गाहायथारावनो सानबालाय माबागौमोन नुगौमोन दिनै मंगलबार सुनिबाराव जायो ने मन्दिर प्रग्रामा ने
सुनिबार मंगलबाराव जाया होनदा मन्दिरा सुनिबाराव जाया ए मंगलबारावल' जायोनो आरो मन्दिर प्रग्राम बिसोरो गावसोरो मालाय मोदाय भगवान फुजिबाय थायो लोगोफोर ना एथबां गिदिर लहा लहि दैनाय ना होमबा थ' मालाय बिदिनो फुजा खालामबाय थायो गोदानबाय माबालायबाय मालाय बिराद फुजा खालामो आरोना मन्दिराथ' थाखायोआनो जेरावबो सबसे सिगां बिसिनाबो पण्डित बिराद दंखायो लोगोफोर माबायदि दोनो सेन्देलखौ बिस्रा मामि फुजारिफोर थायो आरोना माबा माबि खुलिनो बा आइदै